मुगलिया उदैयाव जना दोङो नैफोरखो कार्टानाव नुबाय थायोना इथि बाबुमोना गल' गथ' गसंना दोङो बा बिराद मोजां बनायथारदोलै बिफां लाइफांदोनो बुंफबजोबनाय ओरैबायदि मोजां बिफाङानो बांद्राय दोङो नायलाय मारै मोजां बनाय नै नै ओरैबायदि मोजां बनायना दोनदों जोंनिया नैथि दोङो पेंगुइनखौ बिराद हारसिंनो दोनदो आरोना एंग्रि बार्ड इट्स ए भिडिअ गेम क्रेडिट बाय गेमनि मैदेर फिसाखौ बेयावसो दोनदो माने खिनाबो लाबायनो ओइ नैथिं बथल माबा माबि खिला जोबना लाबाय माबानिसो प्लास्टिकनि नैथिं मेल खुंदो हाय होनदो हाय होनहरदो आरोना आंनिया नै ब्लेक पेन्टारा बेस्ट नैथि दोङो ब्लेक पेन्टारा ओमफ्राय बैथि दोङो मुगलि बागिरा मा नाम होनोमोनलै नैबेनिखौ नैबेनि नामखौ मा नाम मुगलि बेयो एलाय जना दोङो नैथिबो दोङो गावबा गाव जि केरेक्टारनि दङ मुभियाव इफोरनि गासिबो माबाखौ बेयाव लिरना दोनदों मुगलि इसेन बेयाव लिरजोबना दोङो बाय गोमोरबाय नै बालु मुगलिया उदैयाव जना दोङो नैफोरखो कार्टानाव नुबाय थायोना नैथि दोङो मटु पातलुनि दोङो बिथिं ओमफ्राय बेयाव लिरना होखादों ओरैबायदि मोजां नांदोंलै फैनानै नैथि मोनसे फेमिलियानो जनानै दोङो नै फेमिलिया जना दोङो आरोना बिथिं बेफोरो मोनसे मुभिनिनो बेबो नैथि सटा भीमनि फेमिलियानो दोङो नामा बिथिं भीमा ओइनि बे सटा भीमनि फेमिलियानो दोनखाजोबो नैथिं गासिबो हादरा फोरमायदो बेयाव नोंसोरो जानला मानला खालामनाङा होननानै अरिजिनालानो नामाथाय घरियाल दोङो नै दैयाव एथि दोङो खासेव एथि खांख्राय नैथि एम्बुलौ
ब्लौ बेयाव लिरनानै दोनदों गावसोरनि भाषाजों। गोरियालाय इसिबां गिदिर गिदिर खिन्थु मोनमारो दै बिसोरनियाव गोरियाल दंमारो। नैबे होमबाबो डुप्लिकेट होमबाबो खिन्थु दोङो। बिथिं मासेया नारगासिनो बिथिं मासे खिथुजों नारबाय थादों। बेखौ नोंथांमोना मा बुङो? मा नामदो मिथियो नैबे एम्फौखौ? बेखार नारदो खिन्थु बिथिंनिफ्राय। ओमफ्राय बिथिंनिफ्राय खिथुजोंसो नारदो। बेबो गोमोरजोब्बायना नै। Situ dengan situ ya.